वो टावर क्लॉक टावर को डिसमेंटल करते हुए नया से बनाएगा शायद उसको। और ये होलोंगी का स्टेप, ट्रेकर स्टेप। मिनी टनल। हाईजी पार्क यहाँ से जाता है फर्स्ट गेट। वो नीचे वाला है। Today I will be taking you guys all the way to Zero, a beautiful place where all kinds of beautiful tribal people live. Apadani people live there, and during autumn season, October, okay? During October, music festivals are being held there. Lots of tourists goes there to celebrate their life, to enjoy their life, to take time out from their daily busy schedule. Not busy, okay? Busy, yeah. I'm sorry for my pronunciation, okay? It's not my mother tongue. That is why my tongue slips sometimes. Okay, so jokes apart, let me tell you this Arunachal Pradesh. It's a very beautiful place. I've been telling you again and again this because I have lived here for more than a decade now. And after that, to pursue my further education, further career, I left Arunachal Pradesh, and it's been like more than 6 years now. Today I came back with my friend. He's a very good friend of mine. You know, in Hindi we call it what? Chatti body, is it? Naked body. Oh yeah. What should we say in English? Huh? If you are a nature lover, this is the perfect place for you to come and visit, because I'm going to give you beautiful vibes. I think they are constructing the road. That is why they are stuck here. Right. We are. Rider boys. देखो चायपत्ती बघा, प्रोटीन ऑर्गेनिक टी ini dah protein tidak. dapur hijau थाङोबा नै बेयाव नायनो मोनगोन dapur hijau बा 220 Raga 128 0 ओमफ्राय बावा सिमला 105 बेवहाय जि दानाय बायदि स्टेचु नुदों बेनो जाहैबाय बे अरुणाचलनि निसि ट्राइबनि जानो हागौ बेयो जाहैबाय बिथांमोननि निसि ट्राइबानो ना माने बिसोरो बेबायदिनो जानजियाव खानानै गावसोरनि गाले जे गाननाय जि बेखौहाय दायो आरो बिदि गामि नै ओमफ्राय आं खोन्थानो मोजां स्टेचु बानायनानै दोनदों निसिफोरनि जितु मेथाइ खोनायोना रिकामपादा होना रिकामपादा आनुंजा होनलाय Oh yes नंगौ बिनि बिसय लिरदों आरो बेवहाय made of the iconic song Rikampada na the story of Rikampada and Rinyam Yami is associated with some more legends surrounding the area they once inhabited माने बिनि बिसय लिरनानै दोनदों आरो description लिरदों yes फरायनो हागोन नै बेयावबो जेनेबा रिकामपादा होननाया मोनसे फेमास मेथाइथ' आरो बिसिनि आइकनिक सं होनना बुङो नै बेयाव फरायब्ला मोनगोन मोजाङै
Department of Tourism, Government of Arunachal Pradesh. Korea. Ini dema. नैबे मोनसे डेम दङ ओरैबायदि मोजांखा जायगाया माने बिथिं थाङो जिर' याजालि मोनसिगोन एबार फुसा बारलांनानै बैयावहाय नै आबादफोरबो मावो बिसोरो इलायचि बागान खालामो बिसोरो इलायचि बागान बिराद बरिया जायगाया बैथिंहाय ग्रिनारि ना जों सानैबो नै लोगोजों आंजों जास्ट दसे थाथ'दों आरो नायथ'दों जायगाखौहाय बरिया Sini tahu biasanya tahu dia है sini tahu उसके रिजॉर्ट ज्यादा नहीं हाई प्रेफर जगह 032 किलोमीटर और है और देखो इतना सुंदर 20 ओइ जोंहाय माइ गायनाय बायदिसिना जोंहाय बेरायहैनि चार्च गोजौआवहाय गिर्जा गाहायावहाय जागोन बिदिसो बानायनांगौ ना केथलिक नैबे टाउन बाप्टिस्ट चार्च बेयावनो माथो बे जिर'आवहाय जोङो ओरैबायदि बरियाखा जायगाया गोबांनाखि दुब्लिफोर नुदों बे दुब्लियावहाय गोबां बिसोर माइफोर गायो आरो नाफोरबो फिसियो होनना बुंदों आरो बिसोरा मोनसे फेस्टिभेल जायो बे फेस्टिभेलावहाय ना हमनायनि फेस्टिभेल बेफोरबायदि बिराद इन्टारेस्टिं जायो आरो जायगायाथ' बिराद मोजां नोंथांमोना नुबाय जानो हागौ बेवहाय जेसेबांनाखि दुब्लिफोर आरो बिथिंल' नङा ओरै साहाथिंबो दङ बिथिंहाय बिराद मोजां जायगाया ओरैबायदि आरो दा बोथोराबो एसेग्राब गुसु नङा एकदम नर्मेल आरो दायो गुसु नङा माने जों सानदोंमोन बिराद गुसु जागोनदां होननानै खिन्थु दायो जास्ट नर्मेल आरो एसेग्राब गुसु थांबाय थानांगौ
जायगाया दनि पल' गोजा थांखाय नामा थांबावनांगौ माखै सबसे ऊंचा पहाड़ में आए हम व्यू पॉइंट यहाँ से देखेंगे वे टू पामु यालांग वेलफेयर ससाइटि चिरुनि बयनिख्रुइ गोजौसिन हाजोनिफ्राय जों नाहरनो नागिरदों भिउखौहाय ओरैबायदि गोजौ दावखोबोबाय थांगासिनो दं नै दायो जों लोगो सानैजों साथामजों आरोखि इयावनो दोनबाय जों ओरैबायदि सोमखोर समायनानो जायगाया ये चीज जो ना खाने का चीज है क्या शायद हम बताए लोहा टीना भी उठाया है कबड्डी वाला हाँ इंटरेस्ट लगता था मतलब पैसा मिलता है एक दिन में 100 रुपया तो मिल जाता है और वो जमाना में तो 100 रुपया छोटा बच्चे के लिए क्या है हम भी करता था बहुत कबड्डी तो नहीं उठाया होगा लेकिन टाइम पास नहीं होगा हाँ क्या क्या होता है हम लोग पूरा उठाते हैं कबड्डी क्या बोलते हैं कबड्डी खेती भेड़िया मूवी का शूटिंग किया गया जगह असल में हॉस्पिटल को सेकेंड लेग में भी लिया क्या रियलिटी में और बाद बाकी सब देखिए नज़ारा जोबोर गोजान और एक रोड में Pamayalang viewpoint birat मोजां जायगायानो viewpoint बेनिफ्राय जिरुनि गासैबो टाउनखौ नुजोबोना बेनिफ्राय गामिफोर कल'निफोर गासैखौबो ओमफ्राय ओरैजाय जोङो बैयाव नुनो मोनो इमारजेन्सिनि थाखाय एयारपर्ट जुदि चाइना बर्डार जुदि दावराव दावसि वारफोर जानोब्ला बेनि थाखाय बेयाव एयारपर्ट दङ फिसानो बे फैयो आरो पैसेंजर के लिए ना हर रोज यार कभी हफ्ता में 2 बार कब कब ट्यूसडे और सैटरडे तक है ऐसे कुछ टाइम डोमेस्टिक लेकिन जब कहाँ से कहाँ तक मतलब यहाँ से लेकर गुवाहाटी भी जाता है ईटानगर भी जाता है होलोंगी ना मतलब सिर्फ गुवाहाटी तक और दूसरा दूसरा सर में? तक कनेक्टेड नहीं बस इतना तक लिया है चौथा फ्लाइट है हाँ हाँ इसलिए केरोसिन नहीं जुड़ेगा ना केरोसिन से चलता है तो ना ये होगा
नहीं केरासिन नहीं होगा ये केरोसिन जैसा है बोलते हैं नाम अलग था और वह सबसे प्योर वाला ना गैसोलीन गैसोलीन टाइप का क्या था नाम को भूल गया ना तो पेट्रोल को ही तो गैसोलीन बोलते हैं पेट्रोल गैसोलीन डायरेक्ट कॉमन नेम केरोसिन को गैसोलीन सीसी कैमरा भी लगा हुआ है यहाँ पे कुछ प्रॉब्लम वगैरह होने से यहाँ पे अच्छा है वाव फोटो खींचते हैं बे जायगायाव सफैबाय जों जेरावहाय जिर' मिउजिक फेस्टिभेल जायो बे जाहैबाय सेप्तेम्बर अक्ट'बराव जायो होनदों नामा नैबेयावनो आरो ओरैबायदि जायगाया बयबो बेलासिफ्रावहाय बेरायनो फैयो गोबां मानसिफोर दं नै बेबायदि बैया जाहैबाय मेन हाइवे बैजोंनो बैजों फैदों जोङो जायगाया जोबोद मोजां ओरैबायदि भिर जायो बे जिर' मिउजिक फेस्टिभेलावहाय मानसिफ्रा माने जायगायानो जायगा थोलायलाया जाहैदों आरो जायगानि थाखायनो बैयाव एन्ट्रि पास लायो बिसोरो टिकेट लायो दानिबो जों हाबनायावहाय बिसोरो लादों 60 थाखा लादों साथामजोंहाय माने 20 थाखा लादों आरो जास्ट एन्ट्रि ओरैबायदि बरिया जायगाया दायो गुसु जाबाय बार स्रो-स्रो-स्रो-स्रोनो स्टेजआ बैफोरथिं जायो आरो बैथिं दङ दा नुहैगोन खाथियावहाय थांब्ला बानायगासिनो दङ ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय आइ लाभ जिर' होननायबो दङ बिदि आरो स' जोङो ज'नो फैदों ओरै लोगोफोर मिलाय सानै नै पावार लांनोसै बोलो मोननायनि एकदम थाबाय थागौ मोनो बिराद बरिया जायगाया मोजां टेबोल जाग्राया नैबेनो आइ लाभ जिर' बेनो जायगाया दायो मोनाबाय बेलासिनो थांसै नै लोगोफ्रा स्टेज कौन सी जगह पे बनाता है स्टेज वो गच्ची का सामने ना ओ जहाँ गाड़ी रख रहा है वो गाड़ी जा रहा है हाँ तो वो पहाड़ जहाँ पे था वहाँ पे स्टेज बनाते हैं ओ वो जो अभी हम लोग जहाँ बैठा था ना हाँ उसमें भी वो बनाते हैं ओ अच्छा इस साइड में करता होगा शायद कैफे का फेसिंग हाँ इस साइड में और वहाँ पे जो बना रहा है वो बेम्बू का क्या है ये हाँ जी ये वो भी मतलब वो क्या बोलेगा ये दोनों एक ही पार्टी है स्टेज वो भी स्टेज का जैसा या इसमें वो ऐसे डेकोरेशन टेबल वगैरह ना अच्छा अंदर में बैठने के लिए ओ इसको दारे बोलते हैं ना दा रेखे अच्छा यहाँ में क्या क्या रखता है लकड़ी और यहाँ पे मीट वगैरह भी ये सब मीट से सुखा और इसमें ना अच्छा अच्छा डांटी लगा के बहुत बढ़िया अच्छा है मेरे दोस्त के घर है ये आप तो जल नहीं है कर रहा हूँ मैं ये देखिए नहीं वो सकेट माबा नुदों नै चार्ज होग्रा कारेन्ट बेवहाय गोबां समावनो थाङोनो बेवहाय चार्ज होफैयो आरो मोनसे चार्जिं होनायावहाय 40 रां बेफोरबायदि लायो होनना बुंदों जेनेरेटर दङ बे जेनेरेटरजोंहाय बेखौ सालायो आरो माने बिदिनो बार बारनाय मानाय दंफांजोंहाय बेबायदि आरो येस जोङो थांनोसै दसे थानानै